खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। जागिरदआव सासे सुबुङा बिसि आरो बिखुनजोखौ बुथारनो नाजादों। चिराङाव 5 दान सिगांनिफ्रायनो रेशननि माइरं मोनाखै, माखासे नखरफोरा सोमावसारदों। गणेशगुरी जाब्रबथायनि उनाव एके कन्स्ट्राक्शननि ठिकादार पारिजात सैकियाखौ एरेस्ट। एचएस सेथि बोसोराव मुं थिसननायनि खालारखौ 17 जुनसिम फावसायबाय। साफ्रोमबो बर' लाइमोनफोरनो गुनगोनां सोलोंथाइ होनानै गावनि आथिङाव गसंनो हाहोनायानो एबसुनि थांखि, बुंदों कनिन्द्र बसुमतारी। गसाइगाव नोगोराव सिखावनि उदखार। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मणिपुराव दावबायहैदों। गलाघाटनि दक्षिण हेंग्रा साहा बागानाव लख्रानि उदखार आरो सासे जोखोम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जागिरद पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय जारगाव पन्चायतनि हारियापारायाव सोमोनांथाव बुथारनो नाजानाय जाथाय। सासे लाइमोना थांनाय हराव गावनि बिसि आरो बिखुनजोखौ बुथारनो नाजादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला सुरज आली मुंनि सासे लाइमोना बिखुनजोनि न'आव थांनानै गोबौ हाथियारजों दानख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारनो नाजाहैदों। बे जाथायाव सुरजनि बिसि 26 बोसोर बैसोनि हालिमा खातुन आरो 55 बोसोर बैसोनि बिखुनजो साजेदा बेगमा गोब्राब जोखोम जायो। बबेखानि गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै सुरजआ जाथायसालिनिफ्राय खारखोमा लांदोंमोनब्लाबो उननि समाव पुलिसनि सिगाङाव गावखौनो गथायो आरो बे जाथायनि बागै पुलिसआ सुरजखौ जेरा खालामदों होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला सुरजनि गाग्लोबनायाव गोब्राब जोखोम जानाय बिसि आरो बिखुनजोखौ जोबोद गोब्राब हालोदाव बोखांनानै मरिगाव सिभिल हस्पिटालाव लांनाय जायो। नाथाय साजेदा बेगमनि हालोदा खैफोद गोनांसिन जानायलाय बेखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जादों। बबेखानि 7 बोसोर सिगाङावनो समाजारि नेमखान्थिजों जुलि लानाय हालिमाखौ दुथां सुरज आलीया जोथोब दाबिनानै सम सम इनाय उदखार खालामबोदों होननानैबो मिथिनो हादों। बेनि हेंथायै हालिमाया पुलिस थानायाव एजाहारबो होदोंमोन। बेनि उननिफ्रायनो हालिमाया फिसायनि न'आव थानो हायै जानानै बिमानि न'आव थांनानै थाहैफिनदोंमोन। नाथाय मैया फिसाय सुरज आलीया हरखाब बिखुनजोनि न'आव थांनानै केसखौ बोखांनानै लाफिननो हुमखि होयो आरो केसखौ बोखांनानै लानो राजि जायोलाय बे हाबाखौ मावो। ओरैहाय बे जाथायनि हेंथायै नखरनि सुबुंफोरा थानायाव गुबुन मोनसे एजाहार होदों आरो सुरज आलीखौ गोख्रों साजा होनो दाबि खालामदों। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनायाव थानाय बेंटल ओनसोलनि सेरफांगुरि गामिनि रायजो राजाफ्रा रेशन कार्ड थासेयावबो थांनाय 5 दान सिगांनिफ्रायनो रेशननि माइरं मोनाखै। बेखौ लानानै दिनै रेशननि माइरं मोनि 100निबो बांसिन नखरफ्रा खुद्रिनाय दिन्थिफुंनानै गावसोरनि मोननांगौखौ मोननो थाखाय दाबि खालामनानै सोमावसारदों। मिथिनो हानाय बायदिब्ला ओनसोलाव राजखान्थि सोलाय सोल' जानायखौ लानानै रेशन डिलार राजखान्थि सोलायनायनि थाखायनो सेरफांगुरिनि माखासे नखरफ्रा थांनाय 5 दाननिफ्रायनो रेशननि माइरंखौ मोनाखै। बेजों लोगोसे ओनसोलनि माखासे मुलाम्फागिरिफोरजों सावरायालासे सिगांनि डिलार आद्रियास हाज'वारिनिफ्राय मुंखौ दाननानै गामिनिफ्राय 2 किल'मिटार जानथायाव थानाय मसराफुल हक मुंनि सुबुंखौ गोदानै
डिलारनि गनायथि होनायखौ सेरफांगुरि गामिनि रायजो राजा आरो मुलाम्फागिरिफ्रा गोरलैयैनो गनायनानै लायाखै। सेरफांगुरि गामिनि रायजोफोरनि सोमावसारनायनि थांखियानो जादों न' खाथिनि रेशन डिलारखौ एंगारनानै 2 किल'मिटार गोजानाव थांनानै रेशन लाया आरो बेबायदि सोमावसारनानै सेरफांगुरिनि रायजोफ्रा थांनाय 5 दाननिफ्रायनो गोदान डिलारनिफ्राय रेशननि माइरं लायाखै। बेखौ लानानै जिल्ला बेंगिरि आरो जगायग्रा बिफाननो लिरनाय महराव अजद दैथायहरदोंमोनब्लाबो नाथाय जिल्ला खुंथाय आरो बिफाना बेनि सायाव जेबो राहा लायाखै होननानैबो सैनांनाय मुलाम्फागिरिफ्रा अजद होदों। बेजों लोगोसे गोदान डिलारनिफ्राय मुलाम्फागिरिफोरनि मुंखौ दाननानै गोजाम डिलारजों सरजाबफिननो थाखायबो रायजो सरकारखौ दाबि खालामदों। एके कन्स्ट्राक्शननि ठिकादार फारिजात सयकियाखौ पुलिसा हमबाय। सटियानिफ्राय एरेस्ट खालामदों फारिजात सयकियाखौ। गणेशगुरियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानायखौ बिथा खालामनानै ठिकादार फारिजात सयकियाखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। दिसपुर थानायाव रेजिस्टार जानाय केसखौ बिथा खालामनानै फारिजातखौ एरेस्ट खालामदों। बबेखानि गुवाहाटीनिफ्राय थांनाय पुलिसनि मोनसे टीमा ठिकादार फारिजात सयकियाखौ सटियानिफ्राय गुवाहाटीयाव लाबोबाय आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोरमानि गणेशगुरियाव दै पाइप लाइन बसायनो थाखाय जावनानै लामा गेजेराव दामोल खालामनानै गारना दोननायनि थाखाय स्कुटिजों फरायसालियाव थांनाय 11 थाखोनि सासे फरायसुलिया गोग्लैनानै स्कुल बासनि उननि साखायाव हाबफैदोंमोन। बे जाथायाव प्रिया कुमारी मुंनि फरायसुलिया जाथायसालियावनो जिउ गोमायो। बे जाथायनि उनावनो जाथायसालियाव दुंहाव थासारि सोमजियो आरो दिसपुर थानायाव एजाहार होयो। ओरैहाय बे जाब्रबथायनि उनाव कामरुप जिल्ला खुंथाया गुवाहाटी नोगोरमानि गासैबो लामायाव सोलिगासिनो थानाय हा जावनायनि खामानिखौ बन्द खालामनो बिथोन होदों। जाहाथे बेबायदि जाब्रबथाया फिन जाया बेनि थाखायबो मोनसे बिथोन जारि खालामदों। बबेखानि जिल्ला खुंथायनि बे नटिसखौ PWD बिफान, वाटार बोर्ड, स्मार्ट सिटीखौ लानानै मोब्लिब बिफाननोबो दैथायहरदों होननानै मिथिनो हादों। 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजाद उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनि थाखाय आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ मोनसे गोनां नटिस फोसावदों। बे नटिसनि गेजेरजों आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ HS सेथि बोसोराव मुं थिसननायनि टाइमलाइनखौ गोदानै फोसावफिनबाय होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि 2023 मायथाइनि थाखाय HS सेथि बोसोराव मुं थिसननायनि जोबथा खालारखौ 17 जुनसिम फावसायबाय। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ सिगाङाव फोसावनाय टाइमलाइन बायदियै 29 मेनिफ्राय 9 जुननि गेजेराव दर्पण पर्टेलाव रेजिस्टार खालामनो बिथोन होदोंमोन। नाथाय बेनि समखौ 17 जुनसिम फावसायबाय। फरायसालि एबा फसंथानफोरजों सायख'जानाय फारिलाइ आरो वाइटिं फारिलाइखौ 19 जुननिफ्राय 21 जुननि गेजेराव मोनगोन। सिगाङाव बेनि खालारा 10 निफ्राय 12 जुनमोन। बेबायदिनो फरायसाफोरनि मुं थिसननायनि खालारखौ 13 जुननिफ्राय 15 जुननि सोलाय 22 जुननिफ्राय 24 जुन खालामनाय जाबाय। फरायसाफोरनि मुं थिसननायखौ फसंथानफोरनिफ्राय रोखा खालामनायनि खालारखौबो 16 जुननिफ्राय 17 जुननि सोलाय 26 जुननिफ्राय 28 जुनसिम फावसायनाय जाबाय। मख'नो गोनांदि जायखिजाया फसंथान अफलाइननि गेजेरजों मुं थिसननाया जानाय नङा। 2023-2024 मायथाइनि फरायसमनि थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया आगस्त दाननि गिबि सप्तानिफ्राय जागायगोन आरो जायफोर फरायसाया दर्पण पर्टेलनि जोहै मुं थिसननायनि प्रसेसखौ मावदों बैसोर फरायसाफोराल' आबुं रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन होननानै आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ सिगाङावनो फोसावदोंमोन। बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादा बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ दिनै खुंग्रिंनि बड'लेण्ड एकाडेमिनि लांगोनायाव मान बावनानै बरायदों। गुन गोनां फरायसाफोरखौ मान बावनाय बे हाबाफारियाव हांख्रायनाय लेखायै गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। कनिन्द्र बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम गाहाम हामलायथि बावनानै फरायसाफोरनि इयुनाव मावनो गोनां खामानिफोरनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा बर' फरायसाफोरनि थाखाय मिशन आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि 2025 फोसावनानै खामानि मावनायनि फारसेबो गुवारै बिबुंथि लाखिनानै साफ्रोमबो बर' फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनानै गावनि आथिङाव गसंहोनो हाहोनायानो
एबसुनि थांखि होनानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंथियो। बबेखानि बे मान बावनाय हाबाफारियाव ओनसोलनि मेलेमजिबि, फोरोंगिरि, रायजो राजाफोर आरो फरायसाफोरनि मैखोम बाहागो लानायजों मोजाङैनो मोजां जाफुंसार जायो। गसाइगाव नोगोराव सिखावनि उदखार। गसाइगाव नोगोरनि थागिबि आरो गसाइगाव हिनजावसा गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि हिराबाई नार्जारी मुंनि सासे आइजोआ एटिएमनिफ्राय रां बख'नानै ओंखारनाय समावनो सानै सिखावा फैसाखौ सिख'नानै लानानै खारनाय समावनो रायजोफोरजों हमनानै बुजायो। मिथिनो हानाय बायदिब्ला एटिएम कार्ड सिख'नानै लाना खारनानै हमजानाय सिखावनिफ्राय गासै गुबुन गुबुन बेंकनि गं 12 एटिएम कार्डफोरखौ मोननाय जादों। मख'नो गोनांदि सानै सिखावा AS17K1265 नम्बरनि गंसे पालसार बाइकजों फैदोंमोन। हमजानाय सानै सिखावखौ धुबरी जिल्लानि इमरान आली 30 बोसोर आरो कासेम आली होननानै सिनायथिनो होदों। ओरैहाय रायजोफोरा बै सानै सिखावखौ हमनानै बुसे बुनानै उननि समाव गसाइगाव पुलिसनो गथायनानै होयो। आसामनि गिबि मन्त्रि आरो आथिखालाव नेडानि लिंथुमगिरि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मणिपुरनि आयेनारि थासारिखौ नोजोर होनो थाखाय मणिपुराव दावबायहैदों। सानसेनि हाबाफारिजों सनिबारखालि फुंनि 10 रिंगायाव इम्फलाव सौहैदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंह आरो एमएलएफोरजों लोगो हमनायनि अनगायैबो मणिपुरनि गोबां समाजारि आफादफोरजों लोगो हमनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सावरायगोन होननानै मिथिनाय जादों। मख'नो गोनांदि मणिपुरनि आयेनारि थासारि आरो हालोदा आथिखालाव मोजां नङा। शुक्रबारनि मोनायाव सानजा इम्फल आरो पानपकि जिल्लायाव इन्डियान आर्मिनि जवानफोरा जानला मोनला गुलि गावनायाव सासे 67 बोसोर बैसोनि सासे आइजोखौ लाफानानै गासै 3 सुबुंनि जिउ खहा जादों। 3 मेनिफ्राय जागायजेननानै दासिमाव गासै सा 104 सुबुंनि आगोमा जिउआ खहा जाबाय। खर'सा आसामनि गलाघाट जिल्लायाव थानाय दक्षिण हेंगेरा साहा बागानाव हाग्रानिफ्राय फैनाय मासे लख्राया शुक्रबारखालि सासे सुबुंखौ गाग्लोबनानै गोब्राब जोखोम खालामदों। आथिखालाव देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। लख्राजों गाग्लोबजानाय सुबुंनि मुङा रनजित अरां होननानै सिनायथि होदों। रनजित अरांनि खर' आरो आखाइयाव अरनानै आरो बुख्लाबनानै होदों लख्राया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रानिफ्राय फैनाय लख्राया माखासे सान सिगांनिफ्रायनो बै दक्षिण हेंगेरा साहा बागानाव जोबोद उदखार खालामबोगासिनो दङमोन। बेनिखायनो जायगानि रायजो राजाया लख्रानि सायाव राहा लानो थाखाय हाग्रा बिफानखौ खावलायदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।